सेन्देलखौ मागाव कबि दै फैना बोरै मोनदों दुगैना बोरै मोनखो गजब बेइज्जती है मोजां ओइथ' आमार रामदेव बाबा जय श्री राम दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना हरनाय जाबाय दिनै आङो दायो दंफैयो माने सोरगोपुरियावहाय माने बिराद गरम बोथोरा बेनिखायनो माने दुगैनो फैदों दिनै आरो मा देखायलांनो हायो देखायबाय थानोसै नोंथांमोना सोरगोपुरिनि एसे भिउसफोरखौ देखायनि आं नोंथांमोना मोजां मोनोब्ला नायदो दैया नैबेनो दैया माने जोङो बिराद आफांजों दङ दायो ओरैहाय माने सिगाङावहाय बिराद मोजां मोजां जायगा दं एसे फैदों दैया ओमफ्राय बैथिंजाय मोनसे गावनानै थांदों जोङो नैबे मोनसे गावनानै फैनाय नैबे दालायावनो दं आरो नै जाहैबाय ब्रेड लाबोदों दै गुसु दैया माने एकदम अन्थाइ जानायमोन नै गुदुं जाफैबाय ब्रेड लाबोदों बल खुलुमबाय बल दर सेन्देल गल दर पनिर बियो ब्रेड जादों दायो एसे रेस्ट लादों ब्रेडजोंहाय दङ पनिर माने लोगोफ्रा बिसोरनो माने एकदम सिगांनिफ्रायनो माने सोरगोपुरि नायनो होनबाय थादोंमोन नोंनिफ्राय माने लाबोनो हायाखैमोन दिनै लाबोदों होमबाबो मेन सोरगोपुरिजों माने सिगांजोंहाय लाङाखै दे आफांजोंसो लाना फैदों अमा जाया এতিয়া सावन मासाव माने ना बेदर सामब्राम पियाज जेबो जाया दा सावन मासबासो जागोन मास मोनसेखौ जेबो जाया ओमफ्राय बिसोरो माने बेदर एवखानाय मोनो नालाय जोंना बाटासियावहाय ओमफ्राय बायनानै लाना फैदों ओमफ्राय बिसोरो माने अमा बेदरजों होदों बिराद मोजां मोनो बिसोरो अमा बेदरखौ जानो जोंहा जायै बाबायसोना आंगायबाय अमा बेदरखौ बिसोरो माने बिदि जाबाय थाया नालाय बिराद गोथाव मोनजायोनो होदों नै सेरायलायदों जोङो माने पनिर लाबोदों नैबेनो पनिरा ओमफ्राय नैबे ब्रेड दायो माने ब्रेडखौ जाग्रोना लानोसै ओमफ्राय बिनि उनावहाय दुगैग्रोना लाग्रोनि एसे गोजोमग्रोनि आंहाथ' माने फैसा थाइसे गैखाया आंहाथ' पक'टियासो फ्रिसो दे आंनो अरे कहना क्या चाहते हो फ्रियावनो मोनजादों नालाय जायगाखौ एसे देखायनानै फ्रियावनो बेरायनो मोन्दों आरो पक'टिया मालायनि बेयावनो गोजोमलाबायनोसै ओरैबायदि बोथोराबो गरमखा अयो गालिन्दों मबाइला दैयाव गोलैनांगौबा सेस थैखाबाय बायनोथ' हाखाया दायो इथिंजाय ब्रेड पार्टि जागासिनो नै सासेया गोजोमगासिनो खुलुमबाय केनेका लागिसे आहि मोजां ना नों मोजां आं मोजां सोरगोपुरि नायनो होनबाय थानायखाय माने लाना फैबाय दिनै मोजां मोनबायनो गोसोफोरखौ बिसोरबो एबारनिफ्राय माने फैनो हासिगोन बिसोरबो बेरायनो गोसो जायोब्ला बिराद गरम बारफैबाय थाखायोना हागोन नोङो बारनो नैयो दा माने जायगानि नारो बिसोरो माने बारबाय थाखायो ओमफ्राय दायो दैखौ बारनो नागिरदों दैया बिराद दाहार आङो बारनो सेस्था खालामदोंमोन हायाखै दायो नै आदाया माने दैखौ बारसिगोन बारबाय थाग्रा ना मालाय आइडिया दङ आंनियाथ' गामसाया एकदम बिरखारलांजोबनो नागिरदोंमोन जेन्थेजों हमथाना लाखिबाय आं मोनहैबायानो नै मोनहैबायानो दिनैनि भिडिअआ बेफोरनोसै आरो अन्थाइयाबो जि गुदुं अन्थाइया नै स्राव रानस्रावजोबनाय बिराद गुदुं गाननोनो हाया दसे गोजोमावनोसै जायगानि नामा जेरै सोरगोपुरि माने बेबायदिनो माने ओरैबायदि मोजां नांदों माने गोजोननायखौ दिनैसो मोन्दों आरो बेसेबांबा गोबावनि गोजोननायखौ ओरैबायदि गोजोमगासिनो माने दैयाव फैनायनिफ्रायनो नुजाजोब्बाय नामाब्रा थ' नोंथांमोन गोजोमगासिनो दैयाव
ओमफ्राय नै बिथांमोनखौ सोरगोफुरि नायनो होनबाय थादोंमोन नालाय गोजौआवथ' लांथिया आफाङावनो गोजोमहोगासिनो गोजोमबाय था आफाङावनो जेसेबां हायो नै गोजोमगासिनो बावनो गोजोमबाय था आफाङावनो सिगाङाव लाङाखै जोङो सिगाङाव थांनो होनबाय थादोंमोन सिगाङाव जायगा गैया सिगाङाव थांनो हाया होननानै थगायनानै आफाङावनो गोजोमहोगासिनो आरो जों गोजोमबाय था थ' नोंथांमोन आंनि साबसक्राइबार नोंथांमोन सोरगोफुरिखौथ' नोंथांमोना नायनो लुगैदोंमोन जानांगौ ओमफ्राय आंबो देखायगोन होनबाय थादोंमोन खिन्थु दिनै नुनो मोनबाय खिन्थु आफांखौसो देखायदों दै सिगाङावहाय आङो एबार नेक्स्ट खेबसे फैबावब्ला खर'थिंहाय थांनानै देखायगोन आरो दायो दिनै थांथ'ला माने माबायदि मोनदों दुगैना बोरै मोनखो बर' फाखर कबि दै फैना बोरै मोनदों दुगैना बोरै मोनखो गजब बेइज्जती है समझ रहे हो ओइ तो আমার रामदेव बाबा जय श्री राम जय श्री राम আহি পিনে কেনেকা পাইছে बर' फाखर कबि मोजां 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 लोगोफोर गिबियावनो गस्लाखौ गानना लाग्रोबाय हाफपेन्टखौ गानबाय माने बेसेबांनो गावनि सिक्स पेकखौ बुनाय मोदोमखौ देखायबाय थानो ना नोंथांमोनाबो नायबाय थानो बायो बेनिफ्राय माने लोगोफ्राबो फैनानै ओरैबायदि मोजां मोनबायनो माने सोरगोफुरि फैनो दावराव जाबाय थादोंमोन नालाय दिनै लाना फैबाय खिन्थु मेन जायगाजों लाङाखै दै आफांजों ओरैबायदि मोजां मोनबायनो माने थांनो बादोंमोन समाबो जानानै फैबाय ओमफ्राय आरो बेसेबांथ' दुगैबावनो ना मेगनफ्रा गोजा गोजा जाजोब्बाय आरो बांद्राय दुगैबाबो लोमजानो हागौ बेनिखायनो माने दायो माने सिखारबाय सोरगोफुरि কি করে বাই এটা হলো আমার রামদেব বাবা আজি আমাৰ শুটিং ইয়াতে সামৰিছো বাই थ' लोगोफोर दिनैनि शुटिंआ जोबलायबाय दिनैनि ब्लग भिडिअआ जोबलायबाय मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो दिनैथ' सानसे सोरगोफुरियावनो লাইক শেয়ার कमेन्ट গাইজ টন্টিয়া সাবস্ক্ৰাইব কৰি লোৱা চেনেল সাবস্ক্ৰাইব কৰিব লাগে সকলোৱে তেখেতক মানে সাপোৰ্ট কৰিব লাগে ষ্টাৰ্ট দিয়ক Yes, কমেন্ট yes, দিয়ক yes, শেয়াৰ কৰক মেক্সিমাম yes. শেয়াৰ কৰক য়েছ আমি তাকেই আপোনাৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছো য়েছ বহুত বৰ্ডাৰ বহুত দুখ পাইছো मोजां मोनदों दा फैना मोजां मोनदों ভাল লাগিছে ना मोजां ना मज्जा अन्थाइया गिदिर गिदिरथार बाइकखौ मादै फिदिंखोलै बे जायगायावनो কি হলা গাড়ি ঘোড়া बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनसै ओमफ्राय मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदाब्ला साबस्क्राइब खालामना लादो जे बर' हारिनि गोजोन्थों